morning to all. Bodo News 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ मणिपुर पुलिसनि एसआइ खौ कनस्टेबलआ गुलि गावनानै बुथारदों। मावख'आरिया फोरमायनाय बादियैब्ला मणिपुर पुलिसनि सासे साब इन्सपेक्टरखौ सनिबारनि फुङाव दाङाबाजिजों गोहोम खोख्लैनाय जिरिबाम जिल्लायाव सासे कनस्टेबलआ गुलि गावनानै बुथारनाय जाथाय जादों। इम्फल सानजानि एम शाहजान मुंनि साब इन्सपेक्टरआ मंबुंगाव पोस्ट कमान्डार महरै खामानि मावगासिनो दंमोन जेब्ला बिथांखौ फुंनि 10 रिंगासोआव कनस्टेबल बिक्रम अक्कयजामआ सार्भिस राइफलजों गावदोंमोन। शाहजानखौ गोख्रैनो जिरिबाम देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन जेराव सावस्रि मावफारियाफोरा बिथांखौ थैबाय होनना फोरमायदोंमोन। बे समनिफ्रायनो दायनिगिरि कनस्टेबलखौ हमनानै लानाय जादों। नायबिजिरनाया आवगायलांनो थाखाय पुलिस थानायाव मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादों। दायो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। नैथि खौराङावनो दङ हिनजावसाया एक्स बयफ्रेन्डनि सुभाव बिस होनाय सा 5 लोगोफोरा थैदों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादियैब्ला नाइजेरियानि एड' स्टेटआव मोनसे सुप जानायनि उनाव गंसे न'आव सा 5 सुबुंनि गोथै देहा मोननाय जादों। खिथेर लानो नागिरनाय सासे हिनजावसाया गावनि सिगांनि बयफ्रेन्डजों लोंजानो गोनां सुपखौ बिस होदोंमोन। बिथांजोनि बारग' बयफ्रेन्डआ गावनि 4 लोगोफोरजों सुपखौ शेयार खालामना लोंनायनि उनाव बे जाथाया जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। दायो 16 बोसोर बैसोनि आयशा सुलेमान मुंनि हिनजावसाखौ पुलिसआ हमनानै लादों आरो जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बड' निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' निउज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।